बे थुलसिल बिलनि जि घटना बेनि सायाव जों दुलाराय अल बड' एक्स भलन्टियार फर्स जेला बर' आन्दलन सोमावसारदोंमोन जोंखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ दानानै गालांदोंमोन बिटिसि जन्म जाखांनायनि उनाव जोङो सारेन्डाराव दंमोन जों दा इउनाइटेडलि जोङो दा ज' जाफिनजोब्बाय दा बे घटनानि सायाव जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङै जों कन्डेनेसन होयो जाय दोषी बेखौ पस्क' जा बा माबा मोनसे आयेन जा जेरैबाबो हमनानै बिथांमोनखौ साजा होनांगौ जों दा नुगासिनो दं जोंनि ट्राइबेल जा जोंनि बर' जा बिनि सायाव माबा मोनसे हारिया जोंनि सायाव बिराद गाज्रि रोखोमनि नोजोर जों नुबाय थादों दिनै बे थुलसिबिलाव जादों बेनि सिगां गवालपारायाव जादों गवालपारानि हिरण्य खाख्लारि आरो सानै हिनजावसा गथ' बिनिबो नायबिजिरनायखौ जों दासिमबो मोननो हायाखै जेराव असमियाफोरब्ला रायनायसो जानोसै असमियाफोरबा दिङाव जानाय घटनानि सायाव पुलिसा स्ट्रं एक्सन लानानै जाय मेइन कालप्रिट बेखौ जुदि गावथारलायनो हाबायब्ला दसिफोरखौ हमना दोननो हाबायब्ला नैबे दा थुलसिबिलाव जानाय घटनानि सायाव जों खोनादों माने इजार होनो नागिरनायखौनो लाखिलायनो नागिरै बे मा बेलाय जाथि हिसाबै बर'फोरखौ एथ' नेवसिबाय नामा बेखायनो जोङो दुलाराय एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बे हाबाफारि सोमावसारनाय बेनि हेंथायै सोमावसारनायाव जों अरायबो लोगो लाबाय थागोन दा बेहा आं मोनसे जिनिसखौ बुंनो नागिरदों जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सल' थाबा जानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफाद दं बर' समाज दं बर' आइजो अनसाय आफाद दं बिदिनो बर'नि गोबां संगठनफ्रा जोङो जयैनो सोमावसारनांगोन बेवहाय आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै बिटिसि हिसाबै एबिएमसु दं आसाम हिसाबै आमसु दं बिथांमोनहाबो गाव गावनि हारि माहारिया जे बे रोखोम गाज्रि आखलाव गोबां बारस्लायलांबाय बेफोरखौ संगठन हिसाबै बिथांमोनहा नोजोर होनांगौ आरो बिथांमोनहा सासन खालामनांगौ बेनि गेजेरावनो दसिनि सायाव रक्षनाबेक्षन होनानै जाथिनि गेजेरावसो दावराव दावसि जालायनो नागिरबा जों बेखौ सैज्य खालामनाय नङा आरो बिदि जानो मोना बेखायनो आमसु एबिएमसुआनो जाया मानो जातीय संगठन हिसाबै बिथांमोना गावसिनि हारि माहारिनि गेजेराव हाबसननानै गावसिनि हारि माहारिखौ बुजायनांगोन आरो जेन जोङो पुनराय जोङो दावराव दावसि गन्दगलजों जों जाया आं गासिबो बर' हारिखौनो खौसे जाजानोसो लुगैबाय खौसे जानानै जोङो बेफोरबायदि गाज्रि समयसाफोरनिफ्राय जों जाहाथे बारग'यो आरो दहाय सिगाङाव बर' समाजनिफ्राय एसे बुंदों जोंनि गथ' गथायफ्राबो एसे बाद्रायबाय नामा दा बेखायनो जोंनि गारजेनफ्राबो गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजां देहा परामर्श होयो आरो थांजायै बबाव मोजां बबाव गाज्रि बेफोरखौ जायगाफोरखौ सेलेक्सन खालामाबो टिउसन जा बहाबा फांनाय जा बेफोरखौ जाहाथे खालामो बेखौ जोङो दुलाराय अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जों गोख्रोङै बिबुंथि होबाय जों बे सोमावसारनायाव अराय मदद आरो हेफाजाब होगोन गोजोन्थों।